थांखानोसै खोनाबाय जन थाइसेखाय दोननानै थांखाथोंसै सेसपेक खालामनोसै सेसपेकखौ बाहाय आंथ' आमर बारै थांदों माने टाइमा दङ इउटुबावलाय फैदों इउटुबाव इउटुब इउटुब चेनेल बिदा दासो लायबोदों इउटुबाव माने बदि जाबाय नालाय फैया आंनि फेसखौ नंगौ नङा होनना सानबाय थादोंलै नोंसोरो हेन्डसाम गोजा emang handsome mas tangan dia tuh रावबो नायाखै ओंखायनो दा नायथ'वाखै दायो दे आं भिडिअ एगार थांनायनि उनाव नायगोन naik apa अ दायो मानसिफोरा नुगोन ना oh tanah ya tuh जनसा इनो लाजिदो नामा जनसा लाजिदो नामा नायाबाय लाइभआव फैनो मारला मारायखांबाय गाइस थांलोंनानैसै बिराद मानसि माने लै बथलावलाय अ बदि जाबाय लाइफ फैया ओंखायनो लाइफ लाबाय थादों मा होनदों गाबोन सानदे अ गाबोन सानदे रातमार लायनोसै दै बथल ओमफ्राय लांखानोसै लोंदो ओइ लाइफ दङ इउटुब चेनेल आंनो नुकुल ब्लग गाइस